बेसमाव रायजोनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिपेन बर' बिथांखौ बाख्नायदों दिपेन बर' बिथांखौ UPPL राजखान्थि हान्जानि बिजाथि बिथां दिपेन बर' बिथांखौ रायजोनि गिबि मन्त्रि बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाख्नायदों बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे दिपेन बर'आ सासे मोजां सासे लाइमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथाङा मावनो हानाय गुन दं होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बिथाङा बे समाव राजखान्थि हान्जा सायख'नायाव बिथाङा गोरोन्थि खालामदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बाथ्रा बुंथिदों जुदि बे समाव दिपेन बर' बिथाङा आंनाव जुदि सोंलु खालामोमोनब्ला बिथाङा जुदि बाथ्रा बुङोमोनब्ला एबा सोङोमोनब्ला बे समाव जइन जानायनि सिगां एबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय ओंखारनायनि उनाव राजखान्थि हान्जायाव हाबनायनि सिगां बिथाङा जुदि आंनाव बोसोन जुदि लानायमोनब्ला बे समाव आं बोसोन होगौमोन जे बे समाव मोननै राजखान्थि हान्जानि गेजेराव BPF राजखान्थि हान्जाखौ सायख'नो थाखाय आं बोसोन होगौमोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मानोना बे समाव बिथाङा ओनसोलारि राजखान्थि हान्जाखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बे समाव BPF आरो UPPL नि गेजेराव सायख'नो थाखाय आं BPF खौ बुंगौमोन होननानै बाथ्रा बुंथिदों गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव 5 बोसोर जेरावनिखि बे समाव BPF राजखान्थि हान्जाया पावाराव थागोन 5 बोसोर आरो बेराफारसेथिं बे समाव आसामाव बे समाव सरकार महराव BJP राजखान्थि हान्जाया फैगोन NDA फैगोन अब्ला बिथाङा 5 बोसोरखौ बेरेखा हान्जानि जानानैनो थानो नांसिगोन होननानै बाथ्रा एबा दुखु फोरमायदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोजां बाथ्रा बुंथिदों एबा दिपेन बर'नि सिगाङाव बाथ्रा बुंथिदों सासे मोजां लाइमोन गोबां एक्टिभ होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिपेन बर' ভাল ল'ৰা আৰু দিপেন বড়োৱে BPF-ত যোগদান কৰিব লাগিছিল যদি বড়োলেণ্ডৰ ৰাইজক সহায় কৰিব খোজে কাৰণ 5 বছৰটো হাগ্ৰামা মহিলাৰী ইয়াত থাকিব আৰু 5 বছৰ দিছপুৰতো আমি থাকিম দিপেন বড়োৱে 5 বছৰ বিৰোধী ৰাজনীতি কৰি ভাগৰিহে যাব গতিকে মোক যদি দিপেন বড়োৱে ইলেকশ্যনৰ আগত লগ পালেহেঁতেন BJPত যোগদান কৰা যদি অসুবিধা আছে মই তেওঁক ক'লোহেঁতেন যে তেওঁ BPF-ত যোগদান কৰিব লাগে তেওঁ ভুল মই নকওঁ এটা আবেগ থাকে ডেকা ল'ৰা চিন্তাধাৰা আমাৰ মাজত বয়সৰ গেপ আছে কিন্তু পৰামৰ্শ ল'লে মই তেওঁক ক'লোহেঁতেন যে আপুনি BPF-ত যোগদান কৰক BTC-তো হাগ্ৰামা মহিলাৰী কৈছে 15টা জিকিব বুলি মই এবাৰ BTC-ৰ ইমান বেছিকৈ ঘূৰা নাই BTC হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে বেছিকৈ ঘূৰিছে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী কনফিডেণ্ট যে BTC-ত 15খন আসনেই NDA জিকিব হাগ্ৰামা মহিলাৰী কৈছে 15খনত NDA জিকিব 16 নম্বৰ সিটটো